माथो एथ' सम नांगौब्रा बेनोलाय मोनसे एन्सारखौ होनो आरोना नेनायाथ' आं नेगोन ना नों जेसेबां गोबाव सम होयो नेगोनथ' आङो नोंनि जिउआवल' गुबुन सोरबा गैयाबानो जाबाय आरो जिउ होननायखौथ' जेयानो मोनलाय आङो नाथाय खर'फोरानो साजोब्बाय आंना नोंनिफ्रायबा मा फिननाय फैबावगोन जिउआनोथ' मासेबां गाज्रि जालांखो होमबा आंना एमि नोंथ' खालि आंनि खादा गुबुननिथ' जानो हाना आङो नोंखौ नांगौ माने नोंखौ नांगौलै आंनो ओइ साना माथो हारसिं बेवहाय लोंगासिनोसैलाय नोंलाय सोर बिलाइखौब्रा रावबो नङाथ' साना आंसो फैदों नोंनि जानो गोनां हिनजाव आरो जानो गोनांसो दा जायाखैथ' ना नङा साना माने दिनैहाय आङो खारसन फैसाखाबाय नोंनाव मा होनखोलै नोंलाय आंनाव खारसन फैबाय नों नों आंजों जाहां नालायथो बेखायनो खारसन फैखाथारबाय आङो दालाय मा खालामबावनो आब' दैयानो न' सिङावल' हाबनो बाखिसै माथो खालामनो आगै अखायानो हरै नागारनो रोंलाबा ना आंथ' अखा खोरोमबा जा गिबावोसो आब' गिनाङा दे आगै आरोथ' जोंफोरना न'आ एबाराव लोमनाय नङा दे आरो होमबाबो नायनो आब' दैयानो फैजोबथारबाय इथिजाय दे न' सिङाव हाबखानाय नङा जोंनिया एसे गोजौ बनायखादोंना बेबायदि अखा हाबाय थायोब्लाथ' मा जाबावगोन ने आगै बांद्रायबो बाहेरायाव थाजाया आगै बेफोरबायदि समाव नङाबा सारन्थायारि गावलाबायोना थुदो होमबा आब' सिङाव थांनोसै बेनोथ' आगै थुदो नङाबा आयंमोनाव थांनोसै थुदो जोंहा ज'नो सानैजों गिनाङा दे इसेबां मानि आंथ' दङना नोंजों होमबाबो थुना आब' हजोंहाय आदाबो दङ आयंबो दङना थुना आब' थुनबाय मा जागोन नोंजोंबो आगै एसेग्राब गिबाय नोङो अखा हानायखौनो अखा खोरोमनायखौसो गियो होनबाय आङो दा थाबा अखा खोरोमला आरो होमबा आदै आब' आंहा दा सोरांजों रायलायबाय थागोन न' दे होमबालाय थुदोथ' एसे अखा गैथ'यैयावनो थांनोसै होमबालाय आब' नांगौबा आयंमोनावनो हरबो थाबोगोन जोंहा ने जाखादा आगै इमान खाथियावलाय मानो थाबोनांगौ नाङा दे थुदो दसे थांना फैनोसै बिब'आनो दङ आजां गाजांनो हामाखौथ' एसेबां गिनांगौ जाखो दैया जोंखौ लोमाना आगै आरो सारन्थाइ गावबाबो जेबो नङा दे आं दंना आं नोंखौ गोबानानै लागोन दे आं दा गिखायो दा आब' गिनाङा साना नोंबो दङ ना गिनाङा दे आयं माथो नाखौबो बुरजायैनो मोनबायलायो बेफोरबायदि अखा हानायाव हमबाय थायाहाय आङो खाब्ला बिमानिफ्रायसो बायनानै लाबोबाय आङो बेनोथ' अखायानोथ' जिबायदि हाबाय न' आयं दैफोरानो लोमला बायजोबथारबायनो हामाथो होनबावनो बोथोरखौबो मालाय जोंथ' लाखिनोबो हाला जाहैबाय ओमफ्रायथ' आयं जोंनाबो दैयानो दै जाजोब्बाय न'आनो न' सिङावथ' हाबाखै बाहेरायाव आरो जेनबावनो आयं बयनिबो दा उसुबिदायानो बेनो जानानै दंगासिनो जोंथिं लोमिखायसो ने आयं औ रानि एसेबां जुब जुब अखा हानायावलाय हाबोरैथो दैफोरालाय बिदि बाना जाया जानो जोंहा नानियानो अखा खोरोमबाय होनबाथाय जि गिसोयो मिथिबायना आयंमोना थांनोसैनो आंहा गियो नालाय गियो आरो आब' ने आयं हा गियाबा माथो बेफोरबायदि एसेबां गुंग्रुं गांग्रां खोरोमनायखौलाय हाबाब जि गिदिर गिदिर खोरोमदों ओमफ्राय नै गिगाबाय नोंहा बेयाव फैनानै एसे गिगाबाय दाथ' अखायाबो गैथ'लाना आब' हाय हा अखायानोसै जेथल' हाथारोहाय मा दसेनो बेनो हानाय दसेनो हागानाय माथो होनबावनो ओमफ्रायथ' मैथाजों गोथाव जासिगोन नाया आयं बियो ओमफ्राय बेखौ फ्राय जादो दे दा लांबानो जाबाय एसे सानैजों बिब' बिनानाव एवना जाहैदो आंलाय सोराङाबानोसो हरनो सानखादोंमोन दा एसे बेथो होननानै नोंसोरनो फैबाय हामबायसै दे आरो नांलायला खोमा आयं मानोथो लांबावलायनो आयं हा जोंहा मालाय सोरथो दङ बिमा फिसा सानैल'सो दे जेबो नङा बांद्राय बावैसो नै
नायानो मेरला दं नालाय होमबाथ' आं बेयावनो जालांनोसै आब' दे आयं दे जालां दे दा गोथाव संनोसै मैथाजों ने दा खाहैनोसै आं मैथाखौ र' आगै मानोथो जालायबावनो न'आवनो जादो ना बेलाय रोमैनि न' नङाबा माथो दे जाथो जेबो नङा नोंबो जालांदो जायगाफोरानो लामाफोरानो सेस दै जाजोबथारबाय जेरैथिंबो आयं नोंसिनाव ना दहाय आलासि फैदोंमोनथ' नोंसोर माबायाव थांबा दुब्लियाव थांबा आयु हाजार आलासि फैखोसै जोंनावलाय हामाथो आबायालाय जेबो बुङाखै फैदोंमोनथ' आयं सासे सिख्ला फैदोंमोन ना ओमफ्राय ओंखामबो जानानै थांदोंनो सासे सिख्ला बाब सोर सिख्ला फैनांगौ जाखोसै जोंनावलाय जानो आंथ' नायफैयासै जायखिया आं नुहुरदोंमोन ओमफ्राय आदानावबो सोंदोंमोन नालाय आङो खिन्थादों बियो सोरबा फैदोंमोन होननानै बा सिख्ला लाबोनायदों आरो बियो जोंनावथ' रावबो सिख्ला फैयामोन हा बेलाय सोरथो फैखो होमबा ना सिरि आबाया सोरबा गोसथोनायखौसो लिंहरदों नामासै सोरबा सिनायनाय जाखागोन बियो आयं नङाबालाय मानोथो ओंखाम जालांलायनो न' जानोहाय हा सोर फैयामोनबा आंनोबोथ' जेबो खिन्थायाखै माथो सोरां माथो जोंनाव होननाय सोरबा सिख्ला फैदोंमोन नंगौ दा ओमफ्राय सोर फैयामोन फैनायाथ' फैदोंना ओइ सोरां ओमफ्राय जों रावबो गैयियाव मानो फैनो मोननांगौ फैनायाथ' आंनि मालिकनि फिसाजोसो फैदोंमोन ना आइसे मैयासो बिसिनाव थांबाय आरो दिनैनो फैलायबाय बियो नाथाय जों रावबो गैयियाव मानोथो फैनांगौ बेलाय रावबो गैया होननानैथ' बे मोनथियामोन ना ओमफ्राय माथो ओंखामसो जालांलायबावदोंनो बियो जालांदोंथ' आरो बरिया जालांबायना संना होबाय आं मा नोंसो संना होबावलायदों आरो नोंसोरबोथ' रावबो गैयामोन ना बेदर एसे लायना होबाय संना होबाय आरो ना गोथावनो माखौबा गोथाव संना होनो लेंथ्रादों माबा होनदों नामाथाय खोनायासैना आङो जेबो होनाखैथ' मा होननो आंलाय रावबो गैया बिदि सिख्ला मानसिखौ मानो फैनांगौ नोंलाय नोंबोथ' आरो सेंग्रा मानसिखौलाय मानोथो फैयो मानसिफोरा बेलेग सानोना सोरां बेनोथ' आरो नोंबोथ' फैनो नाङाना नाथाय बर'साथ' लोगोसेना सोरां जाय फैदोंमोन बेबोथ' आंनि लोगोसोना बा मालाय ओमफ्राय नों बेफोरबायदि लिंहरलायदों आरो मालायसो नोंनाबोथ' आरो लोगोआ फैबाय थायोना दे जेबो नंला दे आरो मालाय एसे बोरैबा बोरैबा मोनदों नामा थोद सोरां माबायदि बोरैबा मोनना आंलाय मानोथो होनदों होनबालाय आं सोंनो मोना आरो मोनोब्रा मानोथो मोना जानो ओमफ्राय सोरां आं हाथायाव थांगौमोन दे आरो थांदो होमबालाय थांदो माने नोंखौसो लिंनाय जादों आरो आङो नों थाङा आरो आंजों नोंना लोगो सासेया फैया ना माथो ओइ सोरां बांद्राय उल्था सिदा बुंबाय थाना दे नोङो आं नोंखौ हाथायाव थांनो लिंदों दा थोदो ना आंजों थांफानोसै आंथ' आरो थाङाबो जानो हागौ ना थाङाबो जानो हागौनो माथो नोंलाय आंजों थांबाय थाखायोमोन दा थांनो बादोंबो जानो हागौ ना ओइ सोरां थुना जोंहा रायलायलायनो थांगोन ना माथो दाबो रायलायगासिनोखा माथो रायलायबावनोबा नुबाय दा ओरैनो होनदो आरो बेरायथावथाव थांनोसै रायलायनाया हलेबा गोदै जानांगोन आरोना होमबासो थांगोन आं रायलायनायाबो गोदै थालायलायो आरो आंजों रायलायदोब्रा नोङो होमबाथ' गोदै जाबायना गोसोनि बाथ्राफोरा ओंखारबानो डायलग मास्टार खादा गावहा अबाव डायलग मास्टार जानो आंलाय दे होमबा दा ओंखारदो जोंहा ओमफ्राय नों थांमारगोन दा थांगोनथ' नाथाय मेथाइ जाहोनांगोन आरोना आंनो नों जाहोआ आरो आंनो नोंसो जाहोनांगौ दा साहा कापसे ओमफ्राय घुगुनिल'सो जाहोनो हागोन आंलाय साना भाजाबाबो जायो दे आरो
नंगौना नंगौथ' आरो आंथ' हलेबा आरो गिदिर रेस्टुरेन्टफ्राव लांनो हायाना सोरथो थांनो लुबैदों गिदिर रेस्टुरेन्टफोरावलाय आंथ' आरो बिदियाव थांफेरग्रा मानसिबो नंखाया दा होनबाय आरो आङो ओरैनो दे थुदो ओंखारदो ओमफ्राय थांनोसै दसे थानानै ना दाथ' आरो मानो थांनो दसे थानानै थांसै दे होमबा ओइ आं न'आव थांथ'नोसै दे नों थाथ' जेबो बुंला आरो माबा बुंनांगौमोन नामा नङा बिदि नङा जेबो बुंनायाथ' जेबो गैयामोन ना दे होमबा माथो खालामब्रा नोंथ' आरो बुङाबा बुजियाना बेखायनो सिरिल' थानोसै आं जाय जाबाय थाथोंसै आरो मानो टेकट' अखा हाखोबा दिनै हाथ'आबानो जासै दा गस्लाफोरखौनो सुनोनो मोनासै आंहा आगै माथो गस्ला सुनो लानायानो थाब सुवासै दाबो नोङो आंनाबो सुनोनोथ' सान्दुंआनो दुंहां ना उफाय गैया रानि अखायाबोथ' आरो हाबायानो थाबाय दे मा सुनो थाब सुना लादो नङाबा आं सुना होनि होदो आरे आब' आंबो सुनो रोंबाय दा नोंलाय मानोथो सुबाय थानो आंनि गस्लाखौ आं मानबे सुना होनोसै आरो दा नोंना आरो अखासो फैलायलांगोन ओमफ्राय गावना अननायानो बांद्राय नालाय ओमफ्राय आब' बहा थांनो नागिरदों नोङो दसे हाथायाव थांनानै फैनो सानदोंमोन आङो ना नोंबो थांनोमोन थांथ'ला नामा आब' नों हारसिं थांगोन आं हारसिं नङा नोंदाखौ लिंदोंमोन आङो नोंदा सोरांखौ दा ओंखारगोन ना माखोबा फनाबो अफसो जाजोब्बाय कारेन्टआनो गैयाबा होमबालाय माथो आदा सोराङानो थांखागोनबा आंखौ मानोबाव बुंनायफोराबो लाजाखाया आगै नोंनियाबो नोंदा थांबा ओमफ्राय नों थांजाया आरे आब' नोंसोर बेलासि आराम बेरायनानै थांदो आरो दखानाव हाथायाव दायो फैनायावल' आंनो मेथाइ लाबोबानो जाबाय गुदुंनो जानोसै अखा हानायाव मेथाइखौलाय नों बुङाबाबो लाबोखायो दा आङो आरोथ' आंनो एवनो हागौमोन नै हाथायाव थाङा मोनबा सिगांनि बायदि न' आब' सिगांहायथ' आरो बेफोरखौनो फाननानै जाबोबायना जों आगै पक'रि मायबा मायबि बिदिनो एवनानै आरोथ' खम गोथाव जाखायोमोन दा नोंनि एवनाया बेखायनोथ' आदा पक'रिया नोंनाव बायफैबाय थायोमोन नोंदाखौथ' माथो बुंनो आरो दे सुदो आगै आरोथ' गस्ला मोजांखौ सुनामोन नोङो दा कारेन्टआबो फांखाजों फोरानो हनै थांहां फैहां दे आब' माबा मोनसे जागोन बियो हे इसोर दिनै अखा हाथ'नांलाना प्लिज दे नोंनि गाबज्रिनायखौ खोनाहरसिगोन बियो थाथ' होमबा दे नोंदाखौ नायनो ओंखारदोंना ओंखाराखै दे आब' अखा हानायाव जानला मानला बायह्रायाव ओंखारनो हादे रानि दे नङाबा ओरैनो लोमजागोन गगा मोनगोन नों जेबो मिन्थिथारा ओहो आब' जागोन दे आरो दे थाथ' होमबा फुंनिफ्राय नेबाय थाबाय अखायानो हागानि दासो हागाबाय नालाय फटाफट सुनोसै आङो दे सुनानै फोरानदो अखा हाबाथाय बेखायनो दिगदार मोनथारो आङो आदा सोरांजों थांगोनबालाय मोजां जाबाय न' आब'आ बेखायनोथ' आं थांखायाखै दा आदा थांगोनखायनोथ' ओरैनो आदा सोराङा रायलायनो चान्सखौनो मोना आब'जों बेसारा अन्थाव बाथावनो आंनि आदा सोरांखौ एसेबो दुखुआव थाजानो बाथारो खुनुरुखुम दाननैसो रानसाबबानो जाबाय आरो दासो जे सुनालाय मालाथो रानबावनांगौ जाखो माइनाव अखायानो नागाराना आदा बेखायनो एसे नागारनायावनो सुखाबाय आङो सासेयालाय बोरथो लोमब'आ माथो हाथायाव थांनो होनना बुंदोंमोनलाय ओमफ्राय नों बेयावसो फैबाय आदा आब' नोंसिनावनो थांखादोंमोन दा मा जोंनावसो थांदों होमबा नोंखौनो जादोंना जायाखै होनना नायनो थांदोंमोन आया बेखौनो आं हाबायावसो फैबायना आब'आ नोंखौ नागिरनो थांबाय ओमफ्राय नों आब'खौ नागिरनो फैबाय आदा माथो होनबावनोब्रा माने फनाबोथ' आरो अफ जाबायना दे जेबो नङा आदा नों थांदोल' आब'खौ लोगो मोनखासिगोन लामायावनो
नों थाङा आरो ओमफ्राय आइया आंनाव नेनोसै ना दा मेथाइल' लाबोदों नोंसोर सानैजों मिन्थिबाय आङो मम' लाबोनोसै होमबा ना नोंसोर जेखौ मोजां मोनो लाबोदो दे ओमफ्राय थांदो नङाबा दा अखा लोगो मोनगोन नोंसोरो दे होमबा थाथ' जेरावबो थांनो दे आं थांखिया दा नोंबोजों दसे हाथायाव थांना फैनोसै थांबानो जाबाय आइयो आंनिया दा सोरां सोराङा दाबो फैला आरो थांमारगोन ना थांमाराबा दा बे थाङाबाथ' हारसिंनो थांसै दे आरो आङो ना जोंनावसो थांबाय बिलाय आयंआथ' ओंखारबाय होनदोंमोन दसे नेबावनो ना मा खालामबावनो आंलाय दाथ' अखा हाबाय बायबा जारला जागोन न' थाब थांनानै फैयाबा ओरैनो आंखौ नेगासिनोमोन दा नङाथ' गुबुनखौसो नेदोंमोन दे आङो नोंसो फैबाय ओमफ्रायो होमबाथ' थांफिनसै आङो बास जाबाय दे मोनसेथ' आंखौ एसेबां गोबाव नेहोबाय गावहा दहायनो जाबाय होननानै ओमफ्राय नालाय आं नेगासिनो गावखौनो गोसोआनो बरिया नांखाबाय माथो नोंखौ नेदों होनना खोनानानै इस डायलगफोराबो दे थुदो थांनोसै दा लेट जागोन ना मालानि जुगाव गारि लानो हाबावगोनथाय आङो सोरां गारि थाथारनांगौ बेथ' नङाना होमबाबोथ' ना बुंबाय आरो ओरैनो ओमफ्राय साथाखौथ' नोंबो लायाखै आंबो लायाखै दा अखा सिबा मा जागोन जेबो नङा दे अखा सिनायालाय माथो जानो सानैजों सिजानोसै सानैबो सिजानानै ओमफ्राय लोमजायोब्ला माखौथ' सिन्था खालामखो नोंलाय दा हाथाइनिफ्राय बायनानै लाबोगोन आरो ना ओं बायनानै लाबो मानांसिगोनबो अखायाबो जे हाबाय थायो साथायानो गंसेल' जोंनाबो सोरां बोथोरानो जि मोजांखा न' अखा हानायावथ' आरो बेफोरबायदियाव बेरायनो मोजांथार होमबालाय सानैजों बेरायलांसै आरो ना मानोथो हाथायाव थांबावनो जायो नामा बिदि मा बुङो नोङो माने रायलायबाय थानोसै आरो ना गोजानावबोथ' लांनो हायाना बेखायनो दुब्लि बारिफ्रावनो रायलायनोसै दा माला रायलाय बिसिम सफैलायखो जोङो सौहैनायाथ' जेरावखि सौहैदोला नोंल' आंजों थाबानो जाबायना ओं दा ओमफ्रायो नोंना न'आ गिनोसै ओरैनो अखा गोरोमनायखौ जि गियो बियो मिन्थिबाय जोंनाव फैगोन आरोलै अब्लाबोथ' जोंहा थाब थांनांगोन न' दा अखाजों माजों मा जागोन जोङो जेबो जायाब्रा माथो गिनांगौ नोंलाय आं थानायावनो